ইমান ডাঙৰ বস্তুটো ৰাখি থৈ দিছে। হা হা নেই দে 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 বাবাই আছে রে ঠিক দে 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 এই লাউটো দি লাউটো এটা দি দে রে গাজর না খায় বা কেনেকে সোমাই আছে উঠাই দে লাউ দে একটা হ্যাঁ পুরা আর লাগবো না এটাই খাবো লয়হে গৈছে দেখোন गुड मर्निं गाइस आं दिनैहाय फाग्ला नदियाव दंफैयो दायो माने आं उदालगुरि टु डाइरेक्ट निकासि थांगोन माने नैबे फाग्ला नदि बेखौ बारबानो निकासिया आरो 1 घन्टानि उनाव मोनसिगोन आरोना आं दायो थांगोन बै हाजो गावलाबनाय खाथियाव नैबे हाजो गावनाया बे फिसा खाथियाव थांगोन आं थ' नोंथांमोना जेसेबां हायो आंनि बे इउटुब चेनेलखौ मोजां नायलांबाय थादो आं बै हाजो गावलाबनाय खाथिसिम सहैबा नोंथांमोननो आरोबाव आं देखायगोन नोंथांमोननो माबायदि जायगाया दायो नै बिराद मोजां भिउआ बे हाजोनि भिउफ्रा नै नायनो हागोन बिराद गुवार हा जाबाय नैबे जायगाया नै न' गंसेबो गैखाया आरो खाथि खालायाव न' गैया दा बेफोरबायदि आरो नैबे बेहा बै साइकेलजों नारबाय थानाया बिराद खस्थ'यै नारलांदों बे निसा लांदों बायदि मोनदों बेखौहाय मानसिखौ नारनो हायाखै बे साइकेलाव जा दं हनै मानसिया बाज्रेबाथोसो भुटाननि लहा फेक्ट'रिया नै उखुन्दै खुगासिनो बाव लहा बानायोलै रायजोफोर ओमफ्राय नैबेनिफ्राय ओरै आसामजों थाङो दैया नै बे दालाङानो बिराद गुवार दै जालांदों बियो बिराद डेन्जाराव दं दायो माने माबायावहाय दिगदार जागोन बेवहाय दैज्लाङाव बहुद दिगदार जायो दालाङा बायहांहांसो जाना दं नै रायजोफोर बे हाजोखौ नुबानो थांनो बायो नै बिराद मोजां नै हाजोजों थाबाय थानो लुबैयो बिराद मोजां जोंनि आसाम भुटान बर्डार एकदम सिमायाव दं बे जायगाया लहा फेक्ट'रि आरो आसामथिं नायदो नै दै लामाया बिराद मोजां नुयो मानसि सावदों दिनै हनै बेवहाय सोरनि भाग्यआ मा दं बुंनो हाला दायो माला मा जालाङो भुटाननि भिउआ बिराद मोजां नुयोलै रायजोफोरनि नायनानै एसे शेयार खालामना हो नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय